नोंथांमोना मानि मा आथा सिथाबगासिनो दङ? आथा सिथाबनो माने जोंहा गफुर हिसाबै थैसाम पार्ट 2 दायो खननै जाबाय आरो बे गफुराव देखायनाया। ओरैनो दुर्गा फुजायाव खनसे आरो नै दा लक्ष्मी फुजा जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथारनि मोनसे कमिउनिटि हलाव दिनैनिफ्राय देखायगोन आरो दिनै 18 तारिख लक्ष्मी फुजाया मैया फोजोबदोंमोन। दायो जों सियारनि केपासिटिखौ गासै 800 खालामनाय जादों आरो बे कमिउनिटि हलाव बिराद एसेबां गिदिरबो नङा नालाय 800नि केपासिटि खालामदों जोङो। बेनिफ्राय गफुर हिसाबै खननै जाबाय आरो बेखौथ' बयबो मिथिगौ। बे एरियायाव देखायनाय आरो एरियायाव जोंनि गफुर एरियायाव देखायनाया। दा आङो गफुर हिसाबै गफुरनि रायजो राजा बिथांमोनखौ बेखौबो आं खावलायो जाहाथे नैबे थैसाम पार्ट 2 खौ बयबो दिनैनि दिनाव बयबो लैहोर फैनानै बे लक्ष्मी फुजा बिमा लक्ष्मी फुजानि नामाव बयबो नायफैयो। आरो ओरैनोथ' बयबो मिथिखादों ससियेल मिडियानि गेजेरजों बा मबाइल इउटुबफोरनि गेजेरजों आरएन फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय बे थैसाम पार्ट 2 आ गोबां मुं मोनबोदों जोंनि गफुरखौ लानानै। आरो जोंनि आसामावल' नङा दाब दाब जायगायाव देखायजाबाय जोंनि भारतजोंनि जायगा जेरै तामिलनाडुआवबो देखायबाय नङा होमबा आरो बेंगलराव देखायबाय बेखौ मिथिखागौ डिमापुराव देखायबाय। दा गफुर हिसाबै बयबो अनसायलायनांगौ होननानै आं बेखौनो खावलायो आरो जोंनि जाहाथे बयबो जोंनि बे बर' फिल्मखौ बा जोंनि बर' हारिमुखौ जों बर' हारियानो जुदि नायलायाब्लाथ' आरो सोर नायनो नङा होमबा? आरो श' टाइमा बेसेबांसो जागोन दिनै खैथासोनिफ्राय जागोन? श' टाइमा ओरैनोथ' जोङो 6टानिफ्राय लादों। 6टानिफ्राय लायोब्ला जों बाव खननै श' खालामनाय जागोन आरो जुदि फार्स्ट सेकेन्ड श' बेबायदि आरो माने माखासे रायजो राजानि अनसायलायनायखौ नायनोसै। थांनाय बे दुर्गा फुजायावथ' गोबां अनसायदों फुल हाउस जादोंमोन गासै जोङो 4000नि केपासिटि बेबायदि सियार सोदोंमोन खिन्थु 4000आव फुल हाउस जानानै माखासे लास्टआव दरखंफोरखौ माने बोखारनानै हगारनो गोनां जादों। थोलायलायै जादों होननाय खोनादों। ओमफ्राय जोङो पाब्लिक रिभिउखौ लानो नागिरदोंमोन बे पाब्लिक रिभिउखौ जोङो लायासै माखासे मानसिफ्रा खस्थ' मोननायखाय। आरो लाइटआ माने बाहेरायाव एसे खममोन नालाय बे पाब्लिक रिभिउखौ जों लानानै देखायसै। ओरैनो क्लिप्सखौ सोरनिबा फेसबुक बा इउटुबनि गेजेरजों नुदों जानो नोंथांमोना नङा होमबा? लेभेल सिथाबनाय जादों दायो माने 800 मालायनियाव मालाया जिरायनो मोना आरो मालाय जिरायनो मोना। जायहा टिकेट लादों बेहाल' गावनि सिट। बेयाव माने एयारलाइन एरखौ नायनानै एयारलाइनाव फैनांगौ। बेयाव एन्जुराव थागोन वालाव एयारलाइन बे एयारलाइनाव नोंहा नोंनि सिट नाम्बारखौ नों नागिरफैनांगौ। नोंनि सिट नाम्बारा 1 2 3 बि लाइनाव बिदिनो 1 2 3 सि लाइनाव बिदिनो 1 2 3 बिदि थालांगोन आरो सोरबा फैखुमानाय हाबखुमानायनि बेबस्था गैला एखेबारे बन्द'। आरो जाय सोरबा बिमा बिफाजों सोरबा जुदि फैदोंब्ला नायनो फैदोंब्ला बे गथ'नि सिटखौ बे लाथारनांगोन आरो बेबायदि अब्लासो सिट नाम्बार मोननानै बे सिटआव जिरायनो मोनो। गाहायनि सिट बेयाव गाहायाव ट्रिपालाव जिरायनायनि बिदि सुबिदा थानाय नङा। नुबाय दा सियाराव गासै लेभेल होखाजोब्बाय नै बे A15 A14 A13 नङा होमबा A12 A11 A10 नङा होमबा बेबायदि खालामजोबनाय जाखादों आरो गासै मोनसे लाइनाव गासै 3 लाइन दङ आरो ना बै नुहुरनायनिफ्राय नैबे नुहुरनायनिफ्राय 3 लाइन दं आरो माने सिनेमा हल सिस्टेम खालामनाय जादों जोङो बेयाव। 2019 आरो 20 बेनिफ्रायनो जोङो गफुराव फिल्म देखायाखैमोन। आजि माने 5 बोसोर 6 बोसोरनि बाथ्रा आरोना 4-5 बोसोरसो जाबाय गफुराव फिल्मखौनो माने देखायनाय जायाखैमोन। बेनिखायनो फिल्म नायनायाबो एसे खमायलांबायमोन। दायो नैबे जोंहा आरएन फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय थैसाम पार्ट 2 बे थैसाम पार्ट 2आ नैबे बे बोसोरनि सबसे साबसिन हामसिन हिसाबै दायो जोंहाबो गोबां गफुरनिबो नाम लाबोबाय आरो आरएन फिल्म प्रडाक्शननिनो जे थैसाम पार्ट 2 बियो गोबां माने मुंदांखा जाबोदों आरो बयजोंबो बाख्नाय जादों। बे हिसाबै जोङो दा गफुराव मोनसे फिल्म बेबायदि देखायनाय मोनसे लाफिनदों आरो जोंनि गफुरनि गासै रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो माने हारिमुखौ अनसायगोन होननानै जों खावलायदों। मानो होनबा बोसोरफा आउटडोरनि नुथाया नै बिदि जागोन। बे आउटडोरनि नुथाय नैबे जाहैबाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे मुसुखा बेखौ दासिमबो बेखेवाखै। नैबेयाव एबसु अफिस दं साखाथियावनो आरो नैबेनो जाहैबाय कमिउनिटि हल। दायो नै थिं होजोब्बाय आरो टिकेटखौ जों नैबे खनानिफ्राय टिकेटखौ होनाय जागोन आरो ओमफ्राय नैबे आरएन फिल्म प्रडाक्शन दिहुनजानाय मोनसे पस्टार बे पस्टारा बेयाव थाबाय। ओमफ्राय फुजाथिलिया ओरै सोनाब फारसे दङ बे खना जायो आरो एसे ओमफ्राय नैबेयाव मार्केट जायो आरोना नैबेयाव मार्केट जागोन आरो दा मोनाबिलियाव जागोन बाव मार्केटआ दा फैहांबाय नै नुबाय दा बे आउटडोरनि मोनसे नुथाय आरोना। थेंक इउ।